सोरबाफोर आंनि बड' सेंग्रा इउटुब चेनेलाव गासैखौबो फिन खनसे बरायहरनाय जाबाय। नोंसोरनि सायाव मोनसे गोदान भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैलायबाय आङो। बे मिउजिक भिडिअनि टाइटेल एबा मुङानो जादों मेगन बेस्रां। फावखौ खालामनाय नुनो मोनगोन जोंनिनो सिनायजाथावना गासैजोंबो फेभरेट एक्टर लिंसार बसुमतारी आरो गासैजोंबो सिनायजाथावना एक्ट्रेस गेमस्रि दैमारिखौबो फाव खालामनाय नुनो मोनगोन। बे मिउजिक भिडिअआ रिलिज जायाखैनो। रिलिज जानायनि उनावनो आङो मोनसे गोदान भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैफिनगोन आङो। सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लोगोसे नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावसिगोन।